खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 मे 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मोनफ्रोमबो बिथिङाव मोजां फिथाइ मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बयजोंबो अनसायजागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब लानांगोन न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा जायखि खामानिया मावा मानो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन बयजोंबो अनसायजागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव
गुलुं गुजुं साननाय फैगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन सोरबा लोगोआ जेंनायाव खोख्लैनो हागौ गाज्रि नोजोर खोमानो हागौ सांग्रां जानाया गाहाम माबा मोनसे बेसेन गोसा मुवा जानांनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन जेनिबो आंखाल जानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननायफ्रा फारि फारि जाफुंगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हानाय नङा बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा समाजाव मानहानि जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन सोरबा लोगोजों मोजां सोमोन्दो थागोन आरो सोरबा लोगोनि हेफाजाबबो मोननो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिकबो जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननोबो हागोन बयजोंबो अनजासोगारगोन बयजोंबो अनसायजागोन
मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो अनजागोन गोसोआव मोजां साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।